खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 जुन शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साख्रि बाख्रिनि फारसे मोजां सम, साख्रियाव मोजां बिबानखौ मोननो हागोन। समाजनि फारसेबो मोजां बिबान मोनफुंनो हागोन। वृष राशि। नखरनि आंखालनि समाव रैखा मोनगोन। गुबुना नोंखौ खैफोदाव रैखा खालामगोन। जेरावबो दावगासारनो हागोन। मिथुन राशि। गोसोआव लोरबां साननाय फैगोन। गुबुनजों बादायलायनायाव फेर फाथिनो हानाय नङा। गेलेनायफोराव जेननाय लागोन। कर्कट राशि। बबेबा मोनसे जुजिलायनाय खामानियाव बानाय मेंनाय फैगोन। लोरबां गोसोजों खामानियाव जेबो आवगायनाय नङा। सिंह राशि। खामानियाव गोहो बोलो दिन्थिगोन। गावनि बोलोखौ लानानै गुबुनजों जुजिलायगोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां गाज्रिनि गेजेराव थांगोन। कन्या राशि। गोसोआव सन्देह जागोन। जेखि खामानि मावा सन्देहल' जागोन। गोसोनि सन्देहआ नोंनि नखर संसारखौबो सिलिंखार खालामनो हागौ। तुला राशि। गोसो होनानै नाजाथाबनाय खामानियाव मोजां फिथाइ मोनगोन। थांखिखौ जाफुंसार होनायाव एसेबो दोरोदनाय नङा। वृश्चिक राशि। जाखांफुनाय गोसोआ हरखाब गाहायाव फैगोन। नखरनि माबा मोनसे जेंनाखौ लानानै दुखु मोनगोन। दिनै जेरावबो गोजोन मोननाय नङा। धनु राशि। थांखि जाफुंसारगोन। नखराव रंजा बाजा खालामगोन। खुसिजों गावनि गोसोनि साननाय हनायफोरखौ फोरमायगोन। मकर राशि। दिनै दावबायनायनि थाखाय मोजां सान। दावबायनाय समाव मोजां खाबु मोननो हागौ। नखरखौ लानानै दावबायोब्ला साबसिन। कुम्भ राशि। मोजां खाबुखौ हरखाब थगायजागोन। गुबुनजों रां रुफा थगायजानो हागौ। गुबुननि नोजोरनिफ्राय सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। मीन राशि। देहानि थाखाय मोजां जानाय नङा। हरखाब देहायाव सानाय सुनाय जागोन। देहानि जेंनाखौ लानानै दुखु जानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।